हेल' लोगोफोर, बे समाव जोङो आइ रिभार पिकनिक स्पटआव जोङो फैदों। बेयाव मोनसे जाब्रबथाय जादों। बे आइ रिभार पिकनिक स्पट मोनैनि सिगां मोनसे दालां दं, बेहाय मोनसे गारि बेलथायदों। जों बेखौहाय नायनो फैगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायबानो जाबाय। जाथाया जोबोद दुखुनांथावै जादों। टाटा मबाइल गारि लामा बेलथायदों। बिथांमोना पिकनिक स्पटनिफ्राय ओंखारबोबायमोन न' फारसे, बेहायनो बेबायदि गाज्रि जाथाया जाबाय। गारियावहाय माल माथा, बक्स, सियार आरो बिदिनो डेक्सि, माबा माबि जन्थ्रफोर, आइजेंफोर दङमोन, नाथाय मानसिया गैयामोन, ड्राइभारल'। नाथाय जेबो जाथाया गाज्रि जायाखिसै, मानसिया एसे जखम जाबाय। अब्लाबो गाज्रि रोखोमै जेबो जायाखिसै आरोना। दा एसे एनै जखमा जाबाय ड्राइभारा। दा नायदो बेसेबां दुखुनांथाव जादों जाथाया। ओंखायनो मोजाङै जेनेबा पिकनिक जाग्राफ्रा माने बाबुमोना अबेहायबा जायगायाव निउ इयारनि पिकनिक जानो थाङोबा गारिफोरखौ मोजाङैनो सांग्राङै सालायनानैहाय मोजाङैनो जेन' सालायो, बेखौनो आं बयखौबो खावलायबाय। जाहाथे बयबो एसे सांग्राङैहाय माने मोजाङैनो सालायगोन। आइफवालि पिकनिक स्पट, नाय नै नाय, माबायदि बेलथायखो दालां गोजौनिफ्रायनो। ड्राइभारा थैखोना थांखो बेखौ मिथिला, जों नुफैयाखिसै।